মানে যিবিলাক নোপোৱা মানুহ এইবিলাকে নিজৰ নিজৰ নামত কৰি লৈছে এইটো সব কেনসেল হ'ব खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट लानानै सावरायगोन दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायला थारैनो लोगोफोर जोंनि दा रायजोफोरनि गेजेराव बा बिटिसि रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोबांथार माने हारला जागासिनो दङ बा दावराव जागासिनो दङ आरो PMAYG न'खौ लानानै दा नि सायाव फंनैसो बाथ्राखौ फोरमायनो नागिरदों तो सिगांग्रो नोंथांमोना मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि नैबे फंनैसो बाथ्राखौ खोनासंग्रो बा नायनानै लाग्रो PMAY जितु सार्भे এই সার্ভেত মানে এনেকুৱা বদমাছ মানে এজন মানুহে তিনিটা চাৰিটা মানে PMAY কিবা কি বুলি কয় জিঅ' টেকিং কৰি লৈছে এইটোতো মানে এতিয়া আমি নতুনকৈ যিটো আমাৰ দলৰ হৈ বা আমাৰ চৰকাৰৰ হৈ যিটো আমি নতুনকৈ জিঅ' টেক কৰিবলৈ গৈছে বা সাৰ্ভে কৰিবলৈ যোৱা সময়ত আমি দেখিবলৈ পাইছে কোনোবা এজনে তিনিটা ঘৰ লৈছে কোনোবা যিটো নোপোৱা মানুহ এইবিলাক মানুহে PMAY ঘৰৰ কিবাটো এলোকেশ্যনটো লৈছে যেনক তো এইটো খুব সিৰিয়াছ এইবিলাক সব কেনসেল হ'ব আৰু আমাৰ সময়টো অতি কম 18 তাৰিখৰ ভিতৰত এইবিলাক যিমান আগৰ প্ৰমোদ বড়োৱে জিঅ' টেক কৰি পেলাই সাৰ্ভে কৰি পেলাই আপলোড কৰিছিল বা আপলোড কৰিবৰ কাৰণে প্ৰপ'জাল দিছিল সেইটো আমি গোটেই মুঠতে নিয়ম অনুযায়ী যিসকলে পাব লগা অধিকাৰ আছে বা পাব লগা ক্ৰাইটেৰিয়া আছে এই হিচাপত সবে পাব কিন্তু নোহোৱা যিবিলাক মানুহে ঘৰে নাপায় ক্ৰাইটেৰিয়া নিমিলে এইবিলাক মানুহে যদি এনেকুৱা কৰি লয় এইটোতো বিৰাট ডাঙৰ ভুল হ'ব তো আমি যিখিনি সাৰ্ভে কৰি আছে এতিয়া বহুত ভুল আছে ভুল মানে যিবিলাক নোপোৱা মানুহ এইবিলাকে নিজৰ নিজৰ নামত কৰি লৈছে এইটো সব কেনসেল হ'ব এতিয়া আৰু আমি আজি 14 তাৰিখ আৰু 6 দিন 4 দিন আছে এই 4 দিনৰ ভিতৰত বহুত আৰু ওলাব মুঠতে খুব সিৰিয়াছ ডিসকাশনটো হ'ল PMAY তাৰমানে PMAYটো অতি সোনকালে দিব লাগে 18 তাৰিখৰ ভিতৰত আগত যিখিনি ইহঁতে সাৰ্ভে কৰিছে এইটো আমি ৰিসাৰ্ভে কৰি পেলাই আমি সাবমিট কৰিব লাগে যদি ক'ৰবা যদি নতুন কোনোবা পাব লগা মানুহে যদি পোৱা নাই ইয়াকো আমি জিঅ' টেক কৰি পেলাই আমি দিবৰ কাৰণে ব্যৱস্থা ল'ব তাৰমানে যিসকলে ক্ৰাইটেৰিয়া মিলিছে কিন্তু ইহঁতক প্ৰমোদ বড়োৱে কৰা নাই এইটো আমি কৰিম ইয়াত পাৰ্টিৰ লগত কোনো কথা নাই কোন BJP কোন কংগ্ৰেছ थारैनो नोंथांमोना नुबाय PMAYG नि जे जोंनि गेजेरावबो सोलिबाय थादों बे दावरावा दा बेवहाय मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बुंदों बियो थांनाय जे बिटिआर सरकार बिटिसि सरकारनि जे प्रमोद बर'नि समाव जे जिअ' टेकिं जानाय बे जिअ' टेक जानाय समाव माने बिथांनि बुंनाय बायदिब्ला UPPL नि मानसिफोरा गोबांथार माने नखरसे जायफोरा मोनथावयिफ्रानो जिअ' टेक खालामना लाबाय आरो न'सेयावनो मोननै मोनथाम जिअ' टेक खालामना लाबाय दा बेफोरबायदि माखासे बाथ्रा अजद होदों आरो तो दा रिसार्भे जाफिनदों जेसांखिनि BTC नि आउटआव थानाय आसामनि जेसांखिनि BTC आन्डार आउटआव थानाय बिथांमोननि जे सार्भिसा अलरेडि कमप्लिट जाजोब्बाय खालि जोंनि BTC निया इलेक्शन जानायखाय इलेक्शन खाथियाव बेखौ माने बन्द खालामनाय जादोंमोन बा बेखौ BTC निखौ दोनथ'नाय जादोंमोन आरो BTC नि आउटनिया सिगाङावनो कमप्लिटलि जाखांजोब्बाय दा जोंनि BTC आवसो माने रिसार्भेया जाफिनदों दा बेवहाय गोबां क्राइटेरियाफोरखौ नायगोन आरो सोर मोनथावना सोर मोनथावि आरो सोरनाबा रिजेक्ट जागोन सोरनियाबा माने माखासे गोबां क्राइटेरियाखौ नायनानै बिथांमोना हयथ' दानलांनो हागौ दा नैबे बाथ्राया जाबाय जे मानव गेदेर हाग्रामा महिलारि सार बिथाङा सिगाङाव जे 16-17आवबो न' जादोंमोन 23-24आवबो न' जादोंमोन दा बेसांखिनियाव मानव गेदेर प्रमोद बर' सारा सरकार गैयामोन बे समाव जेसांखिनि न' सफैदों बेवहाय मावनायखिनिया गासैबो BPF सरकारनि गोजासोमोन दा बै समनि बाथ्राखौबो एसे नायहरनांगोन दा बै समावबो माखासे BPF नि मानसिफोरा
गोनां माखासे न' बां गिदिर मोजां गोनांफ्रानो गाव गावनो बानायना लादों बे बाथ्रायाबो नोंथांमोना मिथिखागौ आरो बेहाय जिहेतु प्रमद बर'नि जे सरकारनि समाव जिअ'टेक जानाय PMAY जे प्रधानमंत्री आवास योजना बे समाव डाइरेक्ट ब्लकनिफ्राय फैनाय जाखायो बेखौ NRLM डिपार्टमेन्टनिफ्राय थिनहरो माखासे सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे जे सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे माने मेम्बारफोर दङ बिसोरखौ लानानै बे जिअ'टेकखौ खालामनाय जादों दा बिथांमोना न' हाबनानै क्राइटेरिया नायनानैसो बिथांमोना खालामलांखानाय जादों दा बेहाय बिथांमोनखौ रिक्स होनाय जादों दे जायफ्रा प्रधानमंत्री आवास योजनाखौ अलरेडि मोनखांखाबाय दा बिथांमोननो न' होनाय जाया बा बिथांमोनखौ जिअ'टेक खालामनाय जाया होननानै बिथांमोना माने नायै क्राइटेरियाखौ नायै बिथांमोना जिअ'टेकखौ खालामना गालांखादों नाथाय बे रिसाबमिट खालामफिननाय समाव रिसार्भे माने नैबे फाइनाल सार्भे आरो बिनि उनाव जेबो भेजाल गैला डाइरेक्टलि फैखासिगोन एकाउन्टआव फैसा हाबगोन थ' बेहाय बिथांमोना बुंनाया बे एसेबो माने सानजाथाव नङा बे माने पलिटिकेल आरो नोंथांमोना नुदों जोंनि गामि ओनसोलाव जेसांखिनि BPFनि दा सरकार गोदाननि जे वर्कार्सफोर दङ BPF दोलोनि बिथांमोना जे सार्भे खालामनायाव जे ब्लकनि माखासे एसिस्टेन्ट भिडिअ GRS भिडिअ आरो जेसांखिनि माबा ब्लकनि स्टाफफोर दङ आरो NRLM डिपार्टमेन्टनि गासैबो स्टाफखौ लानानै बिथांमोना जिअ'टेक खालामदों आरो बेवहाय पार्टिनि जाय BPF हान्जानि वर्कार्सफोरा थाफानानै माने दा बिथांमोना ओरैबायदि खालामदों सोरजोंबा मोजां रायज्लायदों सोरखौबा UPPनि मानसिनियाव हाबनो नागिराखै सोरखौबा माथो होआखै दा बेफोरबायदि नोंथांमोननि जायगायावबो जादों जानांगौ आरो मेनलि बिथांमोना मा फोसावलांदों गामि मानो BPF सरकारा मास मोनसेयानो जायाखै नोंथांमोननो न' होबाय होननानै बिथांमोना गामि फोरमायलांबाय थादों दा नोंथांमोना बे बाथ्राखौ नुगासिनो आरो मेनलि बिथांमोना गोबां माखासे बाथ्रा बुंलांदों जे बे न'खौ जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बेखौ जोंनि काउन्सिल सरकारा लाबोनो हानाय काउन्सिल सरकारा होनो हानायनि जेबो गोहोआनो गैया बे जाहैबाय सेन्ट्रेलनि स्किम सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि प्रधानमंत्री आवास योजना दा बेखौ लानानै गोबांथार माखासे पलिटिकेल्स खालामदों बेनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों आरो बेयाव माने मा खालामदों पलिटिकेल पारफरमेन्स खालामगासिनो दङ जाय वर्कार्सफोरा BPFनि वर्कार्सफोरा गामि हाबनानै बे माने सोरनिबा गोसोआव माने दुखु मोनहोदों सोरनिबा पार्टि वाइस खालामनानै सोरनिबा गोसोखौ माने गाज्रि मोनहोदों दा बेफोरबायदि खालामदों आरो दा बेफोरबायदि जानाङा आरो मोनसे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों जे नैबे आवास योजना प्रधानमंत्री आवास योजना बे न'खौ जायनि नामाव फैदों जाय बेनिफिसारिनि नामाव फैदों बे बेनिफिसारिया गावनो बानायना लानो हानायनि साहस दङ मोन्थाय दङ बे गावनि न' गावनो ब्लकआव थांनानै बिनि गासै खामानिखौ मावनानै गावनो बानायना लानो हायो नाथाय बे बुस्थुखौ सिस्टेमखौ होआखै होननानै बिथांमोना दा खालामबाय थादों दा बे जानानै थांबाय आरो आं बिनि सायाव नोंथांमोननो क्लियार खालामबाय जे जोंनि BTCनि आउटनिया सिगाङावनो जाखांजोब्बाय दा जोंनि BTCया इलेक्सननि थाखायसो स्टप जाना दंमोन आरो बियो जाय प्रमद बर'नि समावनो जिअ'टेक जानायमोन बे जिअ'टेक जानायखिनियासो दायो सार्भे जाबाय थादों बे फाइनाल जाबाय आरो दा सोलिबाय थानाया दा बेखौ लानानै गोबां माने पलिटिकेलि बाथ्रा बुंदों बेहाय माने माखासे गावसोरनि जे माखासे BPFनि वर्कार्सफोर दङ बिसोरखौ माने क्रिएट खालामना लानायनि बेयाव माखासे पलिटिक्स खालामदों PMAY न'खौ लानानै दा बेफोरबायदि गोबां माने खालामदों आरो दा क्रेडिट लानो थाखायबो गोबांथार माखासे बाथ्रा बुंदों दा बिनि सायाव नोंथांमोना बुजिनानै नायदो दा अब्ला सिगांनि दानि दा अब्ला प्रमद बर'नि न'आ माने दासिमबो जायाखै दा हाग्रामा महिलारि सारा बुंदों जे प्रमद बर'आ बिदि मोननै मोनथाम खालामदों बे मालाबाबो नङा नोंथांमोना बिदिखौ साननो